26 জুলাই बड'लेण्ड सरकारनिफ्राय आसामनि फिसा लाभलिना बरग'हाइ बिथाङा गाबोन सेमि फाइनाल गेलेनो थांगासिनो दङ बेयाव मोजाङै मोजां देरहानो थाखाय आरो फाइनालाव सनानि मेडेलखौ मोजाङै मोजां देरहाथों बिनि थाखाय जोङो दिनै बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन धोरोम अनुष्ठानखौ लेंहरनानै जोङो गसाइनि सेराव आर'ज खालामदों बे हाबाफारिखौ जोंनि क'क्राझारनि साइन्स सेन्टारनि बे गेलेग्रा फोथाराव जों खालामनाय जादों जों इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों जाहाथे बिथाङा मोजाङै मोजां देहाखौ लानानै मोजाङै मोजां गेलेनानै जोंनि आसामनि थाखाय जोंनि भारतबर्षनि थाखाय सनानि मेडेल लाबोनानै गोग्गाथाव देरगाथाव आरो जोंनि इयुन जोलैनो जाहाथे मोजां माने थुलुंगा होनो हायो बिनि थाखाय जोङो आर'ज खालामनाय जादों। गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्ला थिनालि लावरिपारायाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि थिनालि फरायसालियाव 2021 आरो 2022 मायथाइनि गोदानै HS गिबि बोसोर आर्ट्स स्ट्रीमनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारि सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबु दं। फरायनायजों लोगोसे फरायसालियाव गेलेनाय आरो हारिमु फोरोंनाय जायो। मुं थिसननाय प्रस्पेक्टास बिलाइखौ होगासिनो। जायखिजाया सोंलुनि थाखाय नैबे जानबुं नम्बराव फन खालाम 9101488399 आरोबाव 9101488399 बड'लेण्ड एकाडेमि थिनालि क'क्राझार।